थाइपिसाखौनो बिसथासो जाबाय ना लेरख' बायदि खिबासो Hello everyone, good afternoon, खुलुमबाय लोगोफोर welcome back to my new vlog into this channel आंनि to this channel नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनैनि गोदान ब्लगाव बरलांनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन ओमफ्राय नै आंना बे गस्ला दाख्लैनिफ्रायनो नोंथांमोना भिडिअ नुगासिनो ओमफ्राय दिनैबो नै बेखौनो ओंखायनो दा आंखौ बुंगासिनो आरोखि सासे मानसिया बेखौ मा मोनफ्रोमबो भिडिअ बे गस्लाखौनो नुबाय थायो होननानै ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै जोबोद इन्टारेस्ट मोनगोन मानोना आं गुबुन दाबसे जायगायाव थांगोन बिराद हाग्रा बंग्रा ओनसोल अबर'दै जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ ओमफ्राय दा थांनायनि सिगां दुगैनानै लाग्रोसै ओमफ्राय नैबे गस्लाखौ सुनोसै मानो होनोबा दाख्लैनि मोननै मोनथामसो सिगांनि भिडिअनिफ्रायनो बे गस्लाखौ नुगासिनो होनबाबो आं ओरैनो गानसोमाखै आरोखि माने सुनानै गानफिनबाय थानाय जादों थेवबाबो सोरबा सोरबा सुवाखै ओरैनो गाननो सानगोन आरो ओंखायनो खिन्थानानै लानाय जाबाय आं लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ दा समा बेलासिनि 3 रिंगा जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं दिनैबो भिडिअखौ फुंनिफ्राय बानायनाय जायाखै दा नैबे समनिफ्रायसो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय मानो होनोबा दहाय फुंनिफ्राय जेबो प्लानिं गैयामोन आरो थांनायनि ओमफ्राय नै दा ओंखाम जाखांनानै बेलासियावसो दसे मोनसे प्लानिं गोसोखांनो दा बे मोनसे खामानि ओंखारबाय नालाय ओंखायनो थांनांगौ जाबाय ओमफ्राय बे थांनायजों लोगोसे नोंथांमोननोबो अबाव थांदों आङो बेखौ देखायलांसै लोगोफोर माबायदि जायगायाव थांनो नागिरदों बेखौनो देखायलांसै नोंथांमोना नायलांदोल' बिदिखौ अब्लानो बुजिगोन माबायदि गेजेर सौगोन नायलांबाथ' नोंथांमोना इन्टारेस्ट मोनखागोन मासि मोजांलै मबाइल नायै बिखौ गाग्लि जानानै बुङा लासै लासै इम्पारियेल ब्लु लोंलायनाय खाबुबो दंखायो नै आरो मानसिया हलिउडबो नायगासिनो दं मबाइलाव मा मुभि बे मा मुभि उच्चर देन्जारसो जाहैबाय बेयो मदारु बे उच्चर इम्पारियेल ब्लु लोंलायदों नै थ' लोगोफोर ओमफ्राय नै आं दा दुगैखांबाय ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय आरोखि दाबसे जायगायाव ओमफ्राय दा दिनै स्कुटिखौ लाथ'ला माने बाइकजोंसो थांगोन दा बाइकजों थांनोबो ससे थाबायग्रोबावनांगौसो लोगोफोर माने बाइकआ दस्रासो दं नालाय माने आदैनाव एसे 5 मिनिटसो थाबायनांगौ आरोखि ओमफ्राय सासेया नै सिगां थाबाय थादों बिराद गथ' बुरखायनो गोरोंथार बियो लोगोफोर नोंथांमोननो बिनि गथ' बुरखायनाय क्लिपखौ ससे देखायगोन आं र' नोंथांमोना नायबानो जाबाय बिनि ससे क्लिपखौ सोर थादों सोर आइजों बेजोंसो बिराद खुसि जायोलै बारा जादों मिनिबावदो आइजों बाम जानानै मिनिबावदो बिराद मोजां मोनो थानो बेजों लोगोफोर बेजोंबाथाय बिराद खुसि जाखायो गथ' लानायाव एक्सपार्ट बियो सोरनिबाफोर लानो नांगौबा सोरबा गाबखिनबाय थानाय गथ'खौबा मिनिहोनो हाखायो जिबौनो हरनांगौ जाथ'बाय गय सुफारि जागासिनो लोगोफोर गय सुफारि गोफाथार फाथैबो जायाखैना बिराद गोब्रा मोनबाय ओमफ्राय जों दा जेराव बाइक लायगोन बे न'खौ मोननोसै आरो लोगोफोर बै नुहुरनायानो गोजान नुयो मबाइलावबा माने भिडिअआवबा बिराद गोजाननिफ्राय खाथिसै आरोखि हाथानसैलाय कमिउनिटि हल लुनाया नै लोगोफोर माने दा फिनिशिं खालामगासिनो प्लास्टार 6 मासानो जाबाय दां बेखौ लुनाया दा हानायनि लामायाव फैयो आरोखि नैबे दरखं मोखांथिंल'सै दा बेखौ फिनिशिं खालामगासिनो नैबेथिंथ' आरो नै दा दरजा खिरखि ओमफ्राय रं दंबावो आरोखि दा मोनफैबाय नै लोगोफोर न'खौ दालां फिसा दंलायो औवानि दालां नैबे जाम्फै दा माने आदैया बाइकखौ दखानावसो लानानै थांदों मानसिया न'आव गैया दा दखानसिम थाबायलांसै आरो लोगोफोर दा थाबायगासिनो दखानसिम लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय हनै जों दा दखानसिम थाबायलांसै लोगोफोर माने आदैया गारिखौ लाना फैखाबाय दा बेनिफ्राय लामानिफ्राय थांसै ओमफ्राय नै लोगोफोर जों दा फैफिनबायसो माने थांनांगौ खामायनानै केन्सेलसो जाफिनलायबाय दा साननैसो उनाव थांफिनसै आरो लोगोफोर माने मोनसे मुलि लायनो नागिरदों नालाय
गुस्थियाव गाराय जानायनि सबखा ना मा होनो सबखा जानाय गुस्थियाव गाराय जायो दा ओंखाम जानो हाया मा हाया जायो आलौवो दा बेनि मुलि लायनो नागिरदोंमोन आरोखि ओमफ्राय दा दखानावनो सासे सखा बिदै जारुवा मुलि फानग्रा दं नालाय बेनाव लानानै फैबाय जाहैदों ओमफ्राय दा थांनांला ओमफ्राय साननैसो उनाव थांफिननांसिगोन माने बे दखानाव बायनायजोंनो साननैसो नायनायसै आरोखि हामोना हामा ओमफ्राय हामाबा लायफिनसिगोन आरोखि दा जों नै थाबायनानै गिदिंबोफिनबाय दा नै लोगोफोर माने थांनो गोनां जायगायावथ' थांनाय जायासै ओमफ्राय नै ओरै एसे साहा दावखोबोलायबाय आजाखौ लानानै बार खोलो खोलो बारदों लोगोफोर ओंखायनो आराम बेरायबाय जों दिनै बेरायनायालाय सिगांनि ब्लगावबो बेरायनाय नुबाय नोंथांमोना ओमफ्राय नै दिनैबो बेरायबावबाय थेवबाबो नायबानो जाबाय आरोखि लोगोफोर बरिं मोनालासेनो ना बाबा औ होनलाय औ होनदो एसे सान्दुं दं आरोखि माने मैयाना साबसिनमोन बेरायनो सिगांनि ब्लगाव होनाया साबसिनमोन आरोखि थान्दानो दाबो मोजां बार खोलो खोलो होनबाबो एसे सान्दुंआ स्रां स्रां दं आरो दिनै गय बागाना हाग्रा दुलाजोबथारबायलै जेरैबो दा साहा थाबायबाय आबौमोनाव हाबफैलायबाय नै जों लोगोफोर ओमफ्राय आबौमोनाव दसे जिरायनोसै आरोखि ओरैनो टाइम पास दसे हाबफैलाबायबाय फाइनालि नै लोगोफोर दा लेरख' फिथाइ मोनजालायबाय बिसिनाव आबै आबौमोनाव लेरख' फिथाइ खानानै होबाय आरो गावसिनाव दं नालाय ओमफ्राय नै दा बेहाबो फिसा बानानै जिरनानै जालायबावबायसोलै ओमफ्राय आंबो जाबाय ओमफ्राय लोगोसे गय सुफारिबो जादों आरो ओमफ्राय बे लेरख' फिथाइ जानायनि सिगांसो जों लाल साहा लोंदोंमोन लाल साहा लोंखांनानै बे गय जादोंमोन आरोखि लोगोफोर दा गय जानाय समावनो आरो लेरख' फिथाइबो हानना होफैलायबाय दा लेरख' फिथाइखौबो जाबाय नै ओमफ्राय जानानै बिगुरा लेथेर फिथेर गारबोजोब्बाय बिगुर जिरनाया मालायनि सिथ्लायाव दहायसो एसे सिगां सिबदोंमोन आरो नै दा लेथ्रा जाफिनबावबाय लेरख' फिथाइ जानानै बेयाथ' नै जिरायनानै जानो मोना आरोखिया मानसि बानायना माने जिरायथाव जाया दहाय उन्दुवाखैमोन ओमफ्राय दा बिसिनाव आबौमोनाव फैनानै बिराद मोजां उन्दुफैबाय गथ'आ ओमफ्राय दा नै जों जाखांनानै आरो नै बे माखासे जानो हाजोबिखौ प्लास्टिकआव सोनानै हरफाबावबाय आरोखि न'आव जाहैदो होननानै हरफाबावबाय प्लास्टिकआव सोनानै गावसोरनो खाथेनानै हरबाय आरो प्लास्टिक गोसोमाव ओंखारबोफिनबाय जोङो लोगोफोर माने बे आमाइ बिमाय जानायमोनाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय लेरख' फिथाइ बायसा जाबाय गय जाबाय साहा लोंबाय ओमफ्राय दा माखासे लाना फैबाय आरोखि दालाय नैबे लागासिनो उन्दुलांगौलायबायनो आजाया मा फिथाइ होनदोंमोनलाय बे Lerko. बबाव थांनांगौ उन्दुलांगौलायबायनो गथ'आ थंलाला उन्दुबाय नोगोद जाबाय बे लेरख'खौ लोमजाखौ मानसियानो दिनैसो मोनजानायाव जायाबाला जायो मारै दिनैसो मोनजानायाव जायाबा जायो थाइबेसे जाखो नों 20 थासो जाबाय ना लेरख' बायदि खिबासो नै बेखौ थुरि हाफैनांसिगौलै नै थुरि बिराद मोजां थुरि जाबाय थुरिनि न' लुनांसिगोन गोलोमा गोजाङानो मेसें बोथोराव गरम दैज्लां बोथोराव थान्दा थुरिनिसो न' लुनानै लाफिननांसिगोन लेबु खान्थाल बिफां गायदोंमोन थैजोब्बाय खानाय फिथराव खफालालायनाय बोजों थांनो नों खानाय फिथराव माफा सिखिरि बाहोना बबाहाय थांनो नों खानाया गजोब्बाय एसेल'सै नाय मालाय बेना सेन्देला सिख्ला गोरलै बायदि गोजौ गोजौथार ब्लेक लाइबावसो गोसामनो सिख्ला गोरलै नुलायदों मानसिखौ नायबा एसे रुजुनलायदोरा बे प्लास्टिकखौ खर'आव लेरख' फिथाइ बाराबा फानहैफिनदोलै मालायनिफ्राय लाबोनायखौ फानहैनांगौलै लाब जानो माने बिजनेसाव एक्सपार्ट जानांगौ नालाय ओंखायनो फानदो बायस'दो फानदो दा नै सफैफिनबाय जों जोंनि थाग्रा खुलि जायगाखौ जोंनि थाग्रा खुलिनि लांगोना मोनबाय नै थाग्रा खुलिया बेनो जोंना नै दलर जानानै दंखायो लोगोफोर बर्डाराव देन्जार खासै नै बाब न'आथ' नायजाखाला बोरायनो बायब्ला जिलानो एसे सापर्ट हरदोब्रा लोगोफोर बेखौ लुनो हानायनि एसे साबसक्राइबफोर खालामलाबायना हरदो भिउफोर बारायलाबायना हरदो जाहाथे बेखौ फोसाबनाय नै न'फ्रा नायजाथारलाना जोंना नै लोगोफोर दिनै खान्थाल बेगर ओंख्रि माखासे सायखांबाय नै मा संनो नागिरदों बेखौ ए फन हरामोन नों मानो हो बेखौनो हाखु दाखु फैलाबाय दं बबाव थांनांगौ नांनानै बयलारा जुब्राब्रा नै बिनि नामा जाहैबाय गायलुं बयलार बिदै दैगासिनो
दा नै बिहा लेरख' फिथाइखौ आनबक्सिं खालामबाय बैग्रि फिथाइ बायदिसो नै गोजाननिफ्राय नायलाय गैला होनदों सेम बैग्रि दा ओमफ्राय खान्थाल बेगर ओंख्रि मोनजासिगोन ना गोरानजों मैथा गांनैसो होलायनानै हाय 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 गग्रायाव गग्रायाव सालाफ्रा बिदियाव खावजालाबाय थायो गग्रायाव जोंना आरो बे गुलायखो दे औ ओमफ्राय नै जोंना मोसौआ लोगोफोर लारि लारि फैथारबाय बिसोरनि हो बेबो न'निसो बेखौनो सिनायाखै आं मालायनि सानदों बेबायदि मोसौ बाथोन गामि गेजेर गेजेर होनाय नुबासो बिराद मोजां नुयोलै ना लोगोफोर बर' गामि गोदोथ' बिराद ग्रोम ग्रोम मोसौ फुङाव होलांनाय बेलासियाव होबोफिननाय नुयोमोन दाथ' बिदिखौ नुला ओमफ्राय नै दा खाहैजोबोसो बांसिनानो माने जायगाबो गैला नालाय मोसौखौनोबो ओमफ्राय दा बेखौनो दान्दाव होनांगौ आरोखि दा बिसोरखौबो खानानै लाना फैफिनलायबाय मोनाबिलि जाबाय नालाय माने गावसिनि जायगायाव खानोसैलाय आरोखि गलियाव खायाबाबो बारियाव खानानै दोनथ'सै आरो लोगोफोर माने दाथ' अखाबो गैथ'वा नालाय एसेल' फ्रि फ्रि थाइफ्रिदों ओमफ्राय अखा बारा हायोबा गलियाव खानानै दोनो दा खाहैनो बारियाव खानो होलांबाय नै ओमफ्राय बैयाव मोनसे होरख्ला बेरा होथेनाय दङ दा बे बेराखौ खेवगारनांगौ बिराद डिस्टार्ब जायोना मालायनि मोसौफोरबो बिराद हाबफैयो उपद्रब खालामफैयो अमा आदार बायसाबो जाफैजोबो ओमफ्राय मालायनि मोसौआबो हाबनानै बिराद सौलायफैयो आरोखि ओंखायनो बिदि होथेनांगौ जायो दा नै दोखांबाय मोसौखौ लोगोफोर खाफैखांजोब्बाय नैबे बारियाव खानानै दोनबाय दा नै लोगोफोर समा बेलासिबाय ओमफ्राय मोनाबिलि जाथारबाय ओमफ्राय बोथोराबो जेरायबो खोमसि जाथारबाय लोगोफोर अखाबो फ्रि फ्रि थाइफ्रिबावबायसो ओमफ्राय नै बे समावनो साहा लोंसैलाय नोंबो लोंसै साहाखौ हा हाबा खुगाबो गैया माबो गैया खर'ल' थिखोब्रा दयसो लाल साहा लोंबोबाय नोङो केन्दि क्रास गेलेया बेहा फिसाबानानै केन्दि क्रास बेजों टाइम पास खालामो बियो नंगौना नङा अ नंगौ होनदो जोंमा बसुमतारिनि बायदि एल'ग्रानि बायदि अ नंगौ होनदो ओमफ्राय दा नै साहाखौ लोंसै लोगोफोर उल्था संनाय जाबायलै एसे समाव जि मोजां मेथाइ दामना खोनासंबायलै लोगोफोर नै बक्स फिसायाव बर' मेथाइ मिउजिकआ मोजांथार लोगोफोर मिउजिकआ बिराद मोजां गोसोखौ सुदेम मोनहोलायदों माने रंजाखांनाय मेथाइ आरोखि बेफोरो रंजाखांनाय मेथाइ माने इन्टारेस्टआव दामग्रा जोंनिया होथारबावबायलै बियो ओमफ्राय दा आंबो लोंसै लोगोफोर नै गाइखेरनि साहा न'नि फ्रेस गाइखेर मोसौनि न'नि मोसौनि बांद्राय बे लिकुइड फाननाय हलसेलफ्राव फाननाय लिकुइड बे बानायनाय बुस्थुफोरखौ लोंनो नाङा लोगोफोर माने गेस जायो आरोखि ओंखायनो न'फ्राव मोसौ दंबा न'निखौनो सेरना लोंनांगौ फिसाफोर दंबा ओमफ्राय मोसौफोरखौबो माफा फिसिनो नाजानांगौ आरोखि मोसौ गायफोरखौ गाइखेर सेरनानै लोंनो आन्था नङा होनदो मानैसो दोनबा साबसिन जायो आरोखि दा नैबेनिनो बे न'निनो गाइखेर आरोखि लोगोफोर ओमफ्राय बोथोराथ' नायजाखाला खोमसि जाजोब्बाय मानसिफ्रा दुरबल दुरबलब्रा ओमफ्राय आंबो दिनै भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानासै लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय ओमफ्राय बे साहाखौ लोंनानै ओमफ्राय नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदों लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे आंनि टु डिसप्लेटिसनखौ साबसक्राइब खालामनानै खालामदो लोगोफोर अब्ला गोजोनथोंसै लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव